फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना इउपिपिएलआ माबोरै साखाफारा जाना दङ? थांनाय 27 तारिख जानुवारियाव मोनसे बर' गोरोबथा जादों। दा बिटिआर होननाय मोनसे बेबस्था बा दाथाय जाबाय। दा जोङो दा बेखौ जाफुंहोनांगौनि थाखाय बर' गोरोबथाखौ जाफुंहोनांगौनि थाखायनो राजनितिखौ जों खालामलांनांगौ। दा जों इउपिपिएल दलखौ दानानै होदोंमोन सोमावसारग्रा हान्जाफ्रा एनडिएफबि, प्रग्रेसिभ एबसु, पिजिए, सिपिएम ज' लोगो नांनानै। दाबो जों गासैनो ज' ज'नानै रायज्लायनानै मोनसे थांखियाव फैगोन जों बोरै आवगायलांनो। इउपिपिएल हान्जाया थागोन, नाथाय बेवहाय आन्दलनकारि संगठनफोरनिफ्राय गोबां नेताफ्रा फैगोन, जयैनो खामानि मावलांगोन, आवगायलांगोन। जोंनि गेजेराव खुनु धरननि आलादा आलादा सानलायनाय गैया। जों बेखौ जयैनो बोरै आवगायलांनो हायो बेनि थाखायसो जोङो थागथियारि जागासिनो दङ। दा ओंखायनो फैगौ बिटिसिनि इलेक्सनाव जोङो 40टा बा 40टा समस्तियाव 40टायावबो गेलेखागोन जों सोमावसारग्रा ग्रुप हिसाबैनो आरो इउपिपिएलनि नामजोंनो गेलेगोन आरो इउपिपिएल राजनैतिक हान्जा हिसाबै गेलेगोन सोमावसारग्रा हान्जाफ्रा आरो 40टा समस्तिखौबो जों देरहानायनि मोनसे थागथियारि खालामबाय थादों। आं देरहासार जागोन। दैदेनगिरिया काउन्सिलखौ सोर दैदेना बे उननि बाथ्रा। बेखौ जोङो दिनै रायज्लायथ'वाखै। जिहेतु जायखि सालाया मानो बर' गोरोबथाखौ जाफुंहोनांगौ। एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा केस दङ, बिसोरनि केसखौ उइड्र' खालामनायनि खामानि मावनांगौ। एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा दाबो केम्पआव दं, बिसोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय खामानि मावनांगौ। एनडिएफबिनि गोबां मददखारिफ्रा माने दिनै जेल जोबजानानै केस सोलिगासिनो दं, बिसोरखौ नायनांगोन। दा बेखौ नायजोबनो थाखायबो जों राहा लानांगौ। लोगोसेयैनो समस्ति बानायनांगौ। जोंहा गामि सोनांगौ दङ, गामि दानख'नांगौ दङ, समस्ति बानायनांगौ दङ। बेफोरखौबो जोङो मावजोबलांनांगोन। दा काउन्सिलनि गेजेरजों जाय काउन्सिला जायफ्रानाखि दैदेनगोन बिथांमोनानो मावनांगोन। लोगोसे बावहाय गोबां जेरैहाय माने सेन्ट्रेल इउनिभारसिटि, नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि, अर्गानिक इउनिभारसिटि, स्पर्ट्स इउनिभारसिटि आरो उदालगुरियाव मोनसे माने ट्राइबेल इउनिभारसिटिनि केम्पास गायसननायनि बाथ्रा फैदों। बेफोरखौ मावफुंजोबनांगौ। आरो जोंहा दा बे गोरोबथायाव मोनसे जिनिसा ओरैबायदि मोजां जिनिस फैदों बाहाय, जे बाहाय लासै लासैनो बिटिसि ओनसोलाव सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय थाखाफ्रा डाइरेक्ट फान्डिं जासिगोन। बे आसाम गभर्नमेन्टनि थ्रुयै थांनाय नंला। डिसि एसपिनि सायावबो जोंहा आखाइ थासिगोन। आरो बेनिफ्राय भिलेज काउन्सिल दानायनि बाथ्रा बुंदों। गामि ओनसोलफ्राव पन्सायती राज सिस्टेमनि आन्दारावनो जेरैहाय माने ग्राम पन्सायत थायो, बिदिनो जोङो पन्सायती राज नङाब्लाबो ग्राम पन्सायत नङाब्लाबो भिलेज काउन्सिल मोनसे दानायनि बाथ्रा बुंदों। आरबान काउन्सिल दानायनि बाथ्रा बुंदों। बेबायदि जों गणतन्त्रखौ गोख्रों खालामनांगौ। मथथे बे एकर्डआव जेसेबां क्लजफोर दङ, सनितपुरसिम गामिफोरखौ सोनायनि थाखाय बाउन्डारि कमिसन दानानै नायबिजिरनायनि बाथ्रा दङ। बेफोर क्लजफोरखौ जों मावफुंजोबनो हायोबा, गोसो गोथारैनो मावफुंजोबनो हायोबा, जोङो बेजों गोबां माने देरहासार जानो हागोन आरो गोलाव सम आवगायलांनो हागोन। बावैसो सार थारमाने बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा 10 फेब्रुवारिनिफ्राय इउपिपिएलनिसिम सिट शेयारिंनि बाथ्रा बुंदों। 7टा जासिदों आरो उदालगुरि, बाक्सा मोननैसो एडजास्ट खालामनाय जागोन होननानै मिडियाफोरनि सिगाङाव बुंनाय जादों। बिनि बागै नोंथाङा मा बुङो? आङो बे निउसाव मोनदों, बेखौ निउसाव मोनदों। 7टा बबेबा 7टा होदों ना मादों, बबेबाथ' मोनब्रैल' नुदों आं। माथो मोनब्रैल' जासिनाय बादिबो मोनदों। थ' बेबायदि पेपार मिडियायाव सिट जासिनायजों बुजा बुजिया जाया। थ' पेपाराव बुंनायनि आगोल बियो जोंखौ लोगो हमनानै रायज्लायनांगौ आरो जोंजों रायज्लायनांगौसो दरखार दङ। आरो आंथ' खावलायोसो मोनसे मानसिया एसे उदारबो जानांगौ। राजनितियाव थादों होननानै क्षमतानियानो गासिबो नंजोबा। आं दहाय मोनसे उदाहरन होदोंमोन, गोबां संबाद माध्यमफ्रावबो आं होदों। 1983 सनाव इलेक्सन जादोंमोन। 1983 मायथाइयाव हितेश्वर शइकिया चिफ मिनिस्टार जादोंमोन कंग्रेसनि। बेनिफ्राय 1985 मायथाइयाव आसाम गोरोबथा जादों आसुजों। आरो बे हितेश्वर शइकिया ओरैबायदि उदारबादि मोनसे दृष्टिभंगिजों मा खालामबाय, बोसोरनैल' थांनाय गावनि गभर्नमेन्टखौ सिफायनानै एजिपिनो सरकार दानो सुबिदा होदों। खारन मोनसे गोरोबथा खालामबाय, बिनि सहि होगिरिफ्रा खनसे गभर्नमेन्टखौ सालायनो मोनाबा देनां बेखौबोथ' मोनसे आन्दलन खालामबाय थागोन ना, जोंनो सुबिदा होआखै होननानै। दिनै जिहेतु एबसु एनडिएफबि ज' लोगो नांनानै पिजिए सिपिएम इउपिपिएल ज' लोगो नांनानैनो मोनसे गोरोबथायाव फैबायबालाय, हाग्रामा महिलारिया गाव निजे 15 बोसोर खुंनानै जाबाय। आरो जुदि दिनैनि दिनाव बियो उदार गोसो लानानै खेबसे हगारना होनानै
गोरोबनानैनो जोंजों गोरोबनानैनो सुक्ति खालामग्रा आफादफोरनो दानि बिटिआरखौ सालायनो खेबसे जुदि सुबिदा होयो मानसिफ्रा बेखौ मोजां नेता होननानैनो मान होगोन आं बेखौसो खावलायो। सुक्तिनि बेलायाव नुदों जों बावैसो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथाङा जिथुनि बर'नि गोरोबथा थामथि गोरोबथा सुक्ति जालांबाय बियो जेनेबा बर'फोरनि थाखाय मोनसे गभर्नमेन्टआ लालिपपसो होनना बुंदों आरो बिथांनि बायसा मानसिनि थाखाय बे सुक्तिया जेबो नङा होननानै बुंदों। नोंथाङा बे बेलायाव मा बुंगोन आन्दालनाव नेतृत्व होबोबाय थानाय हिसाबै? दा बेनि बिथांनि बे गावनि पार्सनेल बाथ्रा बे समाव रावबो बेबायदि खोथाखौ बुङाखै। बे पार्सनेल बाथ्रा मानि थाखाय बुंदों आं बुजिया। खिन्थु गोलाव सम बेयो सोमावसारनायजों सोमोन्दो गैयै जानानै थाबोनायाव बिथांनि सिन्ताफ्रा हयथ'बा एसे माने बुजिस्लाबनो हायै जादोंबो जानो हागौ। दा ओंखायनो आं सानो उनावहाय बुजिलांगोन गासैबो बाथ्राफोरखौनो। समा बिराद गिदिर बाथ्रा टाइम नों मा मोन्दों मा मोनाखै बेनो गासिबो नंजोबा टाइमा बहुत आरो मोनसे समखौ नायनानै थांखि लानो हायाबा गासिबो जोबस्रांजोबगोन। थ' बे समा जोंखौ बेबायदिनो थिनदों हिसाबै समनि थिननायाव जों दिनै मोनसे गोरोबथायाव फैनो गोनां जादों। दा आं बेखौल' बुंगोन।